Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आसाम पुलिस बेनिफ्राय UP पुलिसनि सायाव डिसकास खालामगोन 10 फार्स्ट HS पासनि सायाव दा बबेयाव साख्रि लागोन बा बबेयाव साबसिन जागोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों। स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। दा रिसेन्टलि आं मोनसे भिडिअ होदोंमोन UP पुलिसनि सायाव दा बिनि पस्टआ ओरैबायदि बारा जे 60,000 नि बारा बेनिफ्राय आसाम पुलिसआ 5,000 नि बारा। स' बिनि सायाव कभार खालामगोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोबगोन बेनिफ्राय लास्टआव गाव गावनि अपिनियनखौ साननाय हनायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय लिरहरनो हागोन। स' बिदिब्ला जों थांग्रोनो फार्स्टआवनो आसाम पुलिसनि सायाव जोङो डिसकास खालामसै। स' दायो जों फैबाय आसाम पुलिसनि सायाव दिनै सानडे दा जोंहा एभरि सानडे डिसकास भिडिअ फैयो आसाम पुलिसनि सायाव दा जोङो फार्स्टआव SLPRBआव फैनाय लोगो लोगो जोङो रेलिनि सायाव दायो जेबो अफिसियेल आपडेटखौ मोनथ'वाखै जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन। स' नोंथांमोना जायखिजाया 26 जानुवारिनि सिगांखौ आसा खालामनो हायो बेनिफ्राय बेयाव जायाबा खिन्थु नोंथांमोना फेब्रुवारियाव डाइरेक्ट फार्स्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ। बेनो जाबाय आसाम पुलिसनि कनस्टेबल लेभेलाव नाथाय SIनि एग्जामा थाबैनो जानो हागौ मानोना SIआव एग्जाम जाग्रोयो बिनि उनावसो फिजिकेल टेस्टखौहाय लानाय जायो। देन कनस्टेबल होनोबा नोंथांमोना 26 जानुवारिनि सिगां बेयाव चान्स दङ जुदि रेलिया 20 डेज गाहाम लायोबा स' बिथांमोना फार्स्ट उइक एबा सेकेन्ड उइक जानुवारिनिफ्राय जानानै 20 डेटनि सिगां बिथांमोना कमप्लिट खालामनो हागौ मानोना 26 जानुवारियाव जोंहा मिथिखागौ जे रिपाब्लिक डे स' बेखायनो बिनि सिगां जानायनि चान्सआ बेनो 20 डेटनि सिगां जानांगोन 20 डेजनि गेजेराव जानांगोन जुदि जायाबा डाइरेक्ट बे फेब्रुवारि मान्थआवहाय स' बियो जानायनि चान्सआ दंखायो। सबसे फकासआ जाबाय फेब्रुवारियाव नोंथांमोना रिलिखौ होनो मोनहैगोन। दा बे जाबाय आसाम पुलिसनि सायाव। स' बिनिफ्राय कामान्डआवबो बेबादिनो फेब्रुवारि लास्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ आरो बे पस्टआ स' बारायगोन ना बाराया जेबो बुंनो हाथ'वा नाथाय पस्टखौ नायोबा सिगां जुदि जोंहा 28,000आ जुदि प्रमसन जादोंबा निस्सय बे पस्टआ एसे बारायनायनि चान्सआ दङ। बेजों लोगोसे पस्टआ जुदि बारायाबाबो ओरैबादि मोनसे चान्स गल्डेन चान्सआ बेनो जे आपकामिंआव गोदान बेटेलियन मोननै मोनथाम खालामबावगोन होनना बुंदों अब्ला पस्टआ नोंथांमोना आसाम पुलिसाव गोबां रोखोमनि दंबावो स' बेयाव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलावबो बैसो गोनांफ्रा थ' चान्सखौ मोनगोन आसाम पुलिसाव। स' बेनिफ्राय फैबाय दानिया जोंनि UP अके स' UP बे स्टेटआव ओरैबादि गिदिर स्टेट दा बेयाव 60,000नि बारा पुलिस कनस्टेबल साख्रि ओंखारदों। स' बिनि नटिफिकेसन नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ दहायनि भिडिअ जायफ्रा नायदों स' बेयाव नोंथांमोननिया अफिसियेल नटिसआ बेनो आं नोंथांमोनजोंहाय फिन खनसेबाव लाबावदों जे नोंथांमोना जाहाथे क्लियार जायो बे जाबाय गासैबो हिन्दीनिसो दा बिथांमोननि अफिसियेल लेंगुवेजआ जाबाय हिन्दी स' बेखायनो हिन्दीजों बिथांमोना बेयाव अफिसियेल नटिसखौहाय सेयार खालामदों। दा जोंनि ST पस्टआ बे जाबाय नाम्बार 5आव दङ नोंथांमोना मोनदों नै 1,204 दङ गासैबो लानानै 60,000नि बारा भेकेन्सिया दङ। स' बेयाव नोंथांमोना UP नोंथांमोना जुदि साख्रि मावहैयोबा स' नोंथांमोना बे स्टेटआवनो 60 इयार्ससिम रिटायारमेन्ट जाजासिम नोंथांमोना साख्रिखौ मावनांगोन आरो बेयाव थानाय लोगो लोगो नोंथांमोना UP पुलिस जानाय लोगो लोगो बिथांमोननि माखासे गाइडलाइन्सजों बिथांमोननि माखासे अर्डारजों फल' खालामनांगोन आरो सोलिनांगोन लाइफ टाइम सोलिनांगोन। स' बेनिफ्राय दानिया कम्पेयार खालामसै नैबे जाबाय आसाम पुलिस बेनिहाय जाबाय ओरैहाय UP पुलिस थ' नोंथांमोना जुदि आसाम पुलिसाव मावोबा बेयाव नोंथांमोना लकेलावनो थानो मोनगोन एन्ड जुदि UP पुलिस मावोबा नोंथांमोना UP स्टेटआवहाय थाबाय थानांसिगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ देन बेनिफ्राय आसाम पुलिसाव अके देन आसाम पुलिसाव फार्स्टआव फिजिकेल टेस्टआ जागोन नाथाय UP पुलिसाव फार्स्टआव नोंथांमोननि एग्जाम जागोन अके एग्जाम पास जाबासो बिथांमोनाहाय फिजिकेल टेस्टखौ लागोन आरो बे UP नोंथांमोननि रानिंआ जाबाय 4.8 खारनांगोन 25 मिनिटआवहाय हौवाफोरा बेखिनिखौ खारनांगोन अके नाथाय आसाम पुलिसाव नोंथांमोना 3200 मिटारखौ खारनांगोन बेनो जाबाय 14 मिनिटआव। स' नोंथांमोना दायो कमेन्ट खालामदो बबेयाव गोसो दङ नोंथांमोननि साख्रिनि बागै स' जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोनाहाय बड' इनफो इउटुब चेनेलावहाय फिन खनसेबाव मोनगोन।